नाङा नों बायदि सासे मानसि आंनि मैगंखौ लाङाब्लाबो आंहा थाइसेबो लस जाया नों दानो बेनिफ्राय ओंखारलां नों जुदि बेयाव थाबाय थानानै आंखौ इनसाल्ट मारिबाय थायोब्ला आं दानो पुलिस लिंहरनोसै दिनै आंखौ मैगं बेफारि जानाय नुनानै नों सानदों नामा जोमैया भिखारि जानानै दङ नोंखौ गारखांनायनि उनावसो दिनै माहाजोन जानो हमबाय आङो नोंखौ गारनानै आंहा दिनै लामा आन्दायाखै आं दिनै थांनानै थानो थाखाय आंहा आंनि हानायखिनिखौ आं मावनानै जादों अलम्बार नों दानो बेनिफ्राय ओंखारलां सानसे समाव गामियाव नाम्बार 1 हिनजावमोन सानसे समाव गामियाव नाम्बार 1 बिहामजो समायना रमायसिना बेनोमोन साख्रियालनि हिनजावा बेनोमोन नाथाय दिनै बै हिनजावा लामा गेजेराव मैगं बेफारि हौवाखौ गारनानै लामा गेजेराव मैगं बेफारि साननैसोनि उनाव मानसि बेफारिबो जाबोसिगोन खोमा बियो हाप्पि अलम्बार थैनो रोङै नोङो मालायनि एथ' मोजां मैगं बेफारि मावनानै जानायखौबो मानो हिंसा नाङो बेफोरबायदि मेगन साग्रा मानसिफोरा एक्सिडेन्ट जाना थैब्लाबो जायो मालायनि खस्थ' खालामनायखौ बुजिया बिसोरो गावसोर जेरै उदां जायो बेकार मानसि बेफोरबायदिनो जोंफोरखौबो बेकार थाजानो लुबैयो बिसोरो थाइसे थाइनै मैगं थाइगं बेफार खालामनानै जानो सानदों बेखौबो इनसाल्ट खालामो आंखौ मा मालासि फोरोंलांखो बियो पाप्पिया साला सुनिया साला बियो दाउला खासिया साला फामनांगोन नोङो फामनांगोन अलम्बार फामनांगोन नोङो मोसौ साला मोख्रा साला फामनांगोन नोङो मालायनि दुखुथियानि जिउखौ मिनिनाया मैगं थाइगं बेफार खालामनानै जानायाबो माथो हनै मानसि बेफारिबो खालामजागोन होननानै बुंजालाय लांबाय अब्ला मा होननानै मावनानै जाबावनो बेफोरखौलाय माबादिथो संसार जाबावनांगौ आंलाय नाफोर गुरबाय बायनानै सारनानै फाननानै जानो होनब्लाबो दैलां बोथोर गासैयावबो दैयानो मालाय जानजिफा जानानै दङ बबे दैखौलाय सारनानै ना मोननांगौ जाखो बबे जायगायाव गुरनानैलाय ना फाननानै जानांगौ जाखो राहा गैयियाव मैगं थाइगं बेफार खालामबाय बेबो मालायफोरनि नोजोराव मिनिजानायसो जायो बिदिब्ला आङो लामा दखना फैला फैलि जालायनाय हंला हंलि नुलायलायनाय जौ लोङै उन्दुना थानांगौ जाहैबाय बेखौनो हास्थायदों बिसोरो नों आंखौ मिनिदोंना अलम्बार नों आंखौ मिनिदों साला नों आंखौ दिनै आलाय आन्थानि खालामनानै नों दिनै आंखौसो मिनिबावदों एथ' मोजां मैगं थाइगं बेफार खालामनानै जानाया गाज्रि जादोंना नोंनि थाखाय आंखौ लाजि फोनांनानै थांदों लामा सामा जौ लोंनानै बेल थेला थालाबायनोसै आङो सोरनि हिनजाव बियो अलम्बारनि हिनजाव माथो अलम्बार नोंनि हिनजावा आखल गैयै जुमाय लोंनानै गोलैना दं हंला हंलि जालायनाय होननानै मानसिफोरनो बुंजालायनोसै खालामनोसै आं सोरनावथो जौ मोनगोनो जौखौनो लोंहैनोसै आं मैगं थाइगं फाननानै एसे मोननाय फैसाजों जौखौनो लोंहैनोसै आं इसा उन्दुनो गोसो गैया नामा माखौथो जिरायबाय थाखो फैदा उन्दुनोसै दे नों उन्दुनो ओंखारबायबालाय उन्दुदो आं दा उन्दुगोन मा दाब्रा फैदोब्रा उन्दुनोसै नों उन्दुग्रोलाय आं दासो ओंखाम जाखांनानै फैदों ओंखाम जाखांग्रो मानसिया उन्दुनो हामा 10 मिनिटखौथ' जिरायनो हो आंखौ नों उन्दुग्रो आं दा उन्दुहैगोन फैदोलै इसा मानो बिदिब्रा नोंलाय जेलाव एथ' गोबाव थाहैबाय आङो नोंजों उन्दुफानो मोनाखै नोंनि अननाय मोनाखै फैदोब्रा आं नोंनि अननाय लुबैदोंलै इसा फैदो उन्दुनोसै फैदोब्रा इसा रन नोंनि थाखाय आंनि गोरबोआव अननाया दंखायो सेराव उन्दुफाबाल' जे अननाय होयो बा अननाय मोनो बे नङा अब्लाबो ब्रा इसा फैदोब्रा उन्दुनोसै रन आंनि खर' आरो मेलेम आरो गोसो एसेबो मोजां नङा नों माबाफोर हास्थायदोंब्ला प्लिज जेबो दा हास्थाय आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोआ जेब्लासिम मोजां मोना अब्लासिम नों आंनिफ्राय जेबो दा लुबै उन्दुदो दिनै आं बेयाव ना बेदर जानानै आलो उन्दुबाय दङ नाथाय बिदिं आंनि फिसाया मालायनि न'आव दिनै बिमा बिफा थानानैबो न' बां थानानैबो दिनै मालायनि सेराव दिनै आंनि फिसाया आंनि सेराव थायोमोनब्ला आं बेसेबां खुसि जागौमोन आरो आंनि फिसायाबो बेसेबां आंजों गेलेगौमोन दिनै आं जाफुंनि बिमा दिनै जाफुंनि थाखाय आंनि गोरबोआ बेसे खामदों बेखौ आं बिमायासो मिथिगौ नों मिथिनाय नङा उन्दैनिफ्रायनो बियो आंजों गुलि गेलेबोयोमोन आंजों गुलि थानानै मामा होनबाय थायोमोन दिनै बे फिसाया बेसेबांबा गोजानाव अन्नानै रोन नों आंनि फिसाखौ न'आव लाबोनो होदो आंखौ नों आंनि फिसाखौ आंनि गोरबोआव दोननो होदो लाबोनो होदो रोन नांगौ नों बे गथ'जों रायलायनोबो नाङा नांगौ नों बे गथ'नि थाखाय थाइसेबो फैसा गारनो नाङा खालि बे गथ'खौ नोङो आंनि खाथियावल' जायगा हो बे गथ'नि आं गासैखौबो आं सिन्था खालामगोन इसा दिनै बे गथ'नि थाखायनो नों आंजों उन्दुफाला दिनै बे गथ'नि थाखायनो जों उन्दुफायाखै बे नङा
बे गथ'नि सिन्थायावनो आंनि उन्दुनो ओंखारनायानो गोमाबाय। आं उन्दुनोनो ओंखाराखै। दे बुंलाय, गथ'आ सोरनि न'आव दं? मानो नांगौ? अ, बे गथ'खौ मोनब्लासो नों आंजों उन्दुगोनब्ला आं गथ'खौ लायनि। बहा दं? मा? थारैनो? अरुण, नों थारैनो बुंमारदों? नों जाफुंखौ लायनो? सोरनाव दं? जाफुङा दाउखामोननाव दं। दाउखामोननाव। दाउखामोननाव? औ, नों लायगोनब्ला थौना आंबो थांफागोन। सानैजों लानानै फैनि। गथ'आ जोबोर रंजागोन। इसा, उन्दैनिफ्रायनो नों हारसिं जोथोन लाबोबाय। दिनैनिफ्राय बे गथ'खौ आंखौ जोथोन लानो होदो। नों आरामै था, आं लानानै फैगासिनो। थारैनो? खोनासंनाय अरुण, अननाय रावजों रायलायनानै बेखौ लानानै फै। दे जाबाय, आरो जेबो बुंहरनो नांला। आं लाबोगोन ना? सोर बिफालि बे आंखौ न'आव जायगा होलायै? दिनै गावनि बिमा बिफा थानानैबो गावनि बिमा बिफाजों थाफानो मोनलायै माबायदि अबस्था जाखोब्रा आंनि जिउआलाय? माबायदि दिन सफैखो आंनि? दिनै आंनि मा दाय बे आफाया जे आंखौ एथ'ग्राब नायनो बादों? साला गावनि बिफाखौ बिफा होनानै एथ' सनमान होनो नागिरो आङो, अननाय लानो नागिरो, अननाय होनो नागिरो, नाथाय बियो आंखौ दिनै बेफोरबायदि दिनै आंनि थाखाय आइखौबो न'निफ्रायसो होगार हरबावनो नागिरदों। माथो खालामगोनब्रा बे बिफायालाय? बिखौ देथारब्लाबो लस जानाय नङालै। आंजों बारा देमालि दाखालामखासैलै नोङो। सोर बिफा बियो साला आंखौ न'आव जायगा होलायै? बाराबा रागाखौ कन्ट्रल खालामनो हायाबा रुवा लाना देथारहैगारगोनलै। साला बे बिफानि थाखाय दिनै आइया आंजों माथो होलांनो हायाखै। दिनै आइनि महरखौ नायनो लुबैबाबो आइनि महरखौ नुनो मोनाखै। आं रागेसो हाथारला। थांगोन आं दिनै न'आव। सोर बिफाया दिनै आंखौ न'आव सोआ नायनि आं। आं दिनै ओंखाम जाया। सोर बिफाया आंखौ न'आव सोआ दिनै नायगोन आं। आंनि न'आव हाबनायाव जायनो बादा होयो बे लावथियासो खोन्थागोन। बिफाखौ देथारहैनोसै आं। जाय बिफाया फिसाखौ एसेबो नायनो हाया बेफोरबायदि बिफाखौ दोननायनिफ्राय दोनैयानो साबसिन। दाउखा, दाउखा, ओइ दाउखा, ओरै फैलाय। ओइ दाउखा, सोरबा गाबज्रि फैदों नोंखौ। बहा दं मानसियालाय? दाउखा। रोनालाय मानो फैदों जोंनावलाय? ना फिसालाखौसो लांनो फैदों? गोमथा, नोंसानाव सोरबा गथ' दङनो? रोन, मा खबर लानानै फैदों? सोरबा हाग्रानि गथ' दङनो नोंसानाव? दङ ना? बेखौनो लांनो फैदों आं। दङबा आदियावल' नालायदो थाब। लाना थांनोसै आं बे गथ'खौ। मा? आंखौ देथारनो? बिफायाथ' फिसालाखौ लांनोसो फैदोंमोन, नाथाय फिसालाया मानो देथारनो ओंखारलांखो? दाउखा, थाथ'दो, आं खामानियाव ओंखारलांनोसै। दे थांबानो जाबाय। आरो खोनासंलाय, नों दा माने एथ' लेट सफैयो? एसे थाब फै। दिन बोथोरफोरा मोजां नङा। स्रां ब्रां खामानिफोरखौ फोजोबनानै फैबानो जाबाय। मा आजिखालि हौवाखौ गलाम बायदि बाहायनो सानबाय नामा? गोसोबानो थां, गोसो गैयाबानो दा थां, गोसोबानो थाब फै होननाय? आंनि फिसालाया सेंग्रा समाव गोसो बायदि जायोमोन, थायोमोन, बेरायोमोन। आं जेबो बुंफेरासै। नों फैनानैसो आंनि फिसाखौ एथ'ग्राब दबथायग्रा नोंलाय सोर? जालायबाय दा बिनि आयै। सेंग्रा समनि खोथाखौ लानानै दा नों बेयाव खें खें बुंबाय थानो जेबो दरखार गैया। सेंग्रा समनि खोथाया आलादा। दा बोराय जाबाय आङो। आं दा हाबा जाबाय। आं दा न'खर गोनां जाबाय। आं दा बेफोरबायदि बेरायबाय थानो सम गैलाना। आंनि हिनजावा जा बुंदों सैथोखौनो बुंदों। दिन बोथोरफ्रा मोजां नङा। थाब थुबसो फैनो होदों दा। दे जोंफोरनो गाज्रिखा। जोंफोर माबा मोनसे बुंब्ला जोंफोरनि बुंनायासो गाज्रि जाखायो। जेबो बुंथ'लासो आं। दानो बुंबा दावराव दावसिसो जालायगोन। दे थांदो दे, थाब फैबानो जाबाय। दे होमबालाय थांनोसै आं। थाङैनि सिगां बिमाखौबो खनसे माथो होलां, नङाबा बेखौबो दा आंहासो दाय जालायगोन। आयै थादो। आयै,
नों दिने दिने बुरैलांहां खुगा बाथ्राफोरा मानो बारा बारा जाहोलां जागासिनो आयै नों जेरै आंनि बिमा जानानै आंनि मोजां गाज्रिखौ सिन्ता खालामो ददेयाबो आंनि हिन्जाव बेबो आंनि मोजां गाज्रिखौ सिन्ता खालामो बेनिखायनोसो बियो आंखौ बुङो दा आयै नोंहा आंखौ जेसेबां बुंनो पावार दङ बिबो आंनि सायाव बुंनो पावार दङ बेखौलाय माथो एथ'ग्रा मेगन सानो आरो नोङो मानो एथ' एसेयावनो बिहामजोजों दाना नांलाय खमग्रा जाखो दे थांदो दे थांदो दे थादो आरो आयै आं थांखांनायनि उनाव नांलाय खमलाय जाबाय थानो नाङा दे आं दिनै फैनाय समावनो बजार खालामबोखागोन मा जागोन दिनैलाय ना बेदर बा आफा बिमा बुरिखौथ' दिनैसिम सोंफेरा नोङो मा जागोन आयै दिनै ना जानो लुबैदों ना बेदर जानो लुबैदों ना दिनैसिम सोंफेरा हिन्जावखौसो सोंबावलायो माने दिनै आं बेदर जानो लुबैदोंब्लाबो हिन्जावा ना जागोन होनबानो दिनै ना होफैगोन हिन्जावनो आंनि जानो लुबैनाया गैला आं आरो फंफ्रोमबो खोथायावनो नांनो गोसो गैला ओइ मिजिर नों आंनियाव मानो सोङो थां नोंनि आइनाव सोंनाय मा जानो नोंनि आइया मा बुङो बेखौनो लाबोदो थां आयै मानो बिदिलै दे बुंदो दे मा जागोन दे बुंदो आं लाबोगोन दिनै नोंनि गोसो बायदिनो बयलार जानो लुबैदों दिनै बयलार लाना फै दे लाबोना होफै आयै नोंनि बिहामजोआ बयलार जाया नों मिथिखायो माथो नाखौनो लाबोनोसै अब्लालाय आंनावलाय मानोथो सोंफ्लाखो मा जागोन होननानै आयै दे नोंनो आन्था आं बयलार लाबोना होफैनोसै बियो हनै बयलार जायाना आं बिनो ना लाबोना होफैनोसै जाबाय दा नाङा मानोथो डाबल खरसा खालामनो सानसेयाव हाजिरा मावनानै मोनो नोङो 300 ना बेदर लाबोनानैनो जुदि फोजोबोब्ला उननि संसाराव माखौ जागोन थाइसे थाइनै माखौ गथायनो नाङा दे आं दिनै सानसे दै आन्था सोमनानैब्लाबो जागोन नोंनि आइया दिनै बयलार जानो लुबैदों बयलारखौनो होफैदो दे सासेनो ना सासेनो बेदर लाना फैनोसै आं हा जायो होननायखाय मानोथो लाबोबाय थानांगौ लाबोयोबा लाबो बेदरखौनो लाबो ना लाबोनो नाङा ना लाबोबा बेसेबां डाबल खरस मिथिगौ नोङो नाखौ फ्राय खालामबावनांगौ बियो बेसेबां थाव थाङो बेदराथ' खनसे सुनानै संबानो जायो खेनसेनो जोबखायो नाङा डाबल लाबोनो नाङा ना लाबोनो नाङा थाव बारा थाङो बेदरखौनो लाबो सोरबा जाबा जाबाय सोरबा जायिया थाबाय जेबो लाबो सालां दिनै जा नोंसोरो दालि आन्थाजोंनो नुबायना पापि हिन्जाव नोंनि थाखायनो दिनै आंनि जानो लुबैनायखौबो मोनजानाय नंला आङो दे आंथ' पापि हिन्जाव नों गोथार हिन्जावब्ला नोंलाय मानोथो बुजिनो रोङा नै माथो नोंस्राबो बिहामजो बिखुनजो गोगोम दावहा जानानै दङ नोंसोर मा जायो मा जाया उनाव जालायबाय था आंनो जौ बथलसे हरलाय लोंनोसै आं